Hello guys, look, जों जागोन जाहैबाय मैंगो फ्रुटी गोबाङैनो नै जाग्राफ्रा गायसिमोन बानजुदल' हायो गिलुबाल' ओइ आंगोन खमसिन जाखायो आरोना उदै बुंहांबायमोन जानाया बेन बांसिन जायो बेनो बखिदों नामा आंलाय बेलाय कौन है ये लोग गोबां जाग्राफ्रा सोर गोजा आरोना आंलाय एसेबानो जाखायो आरोखि ना गायसिमोन फाइनालि गाइसमोन जों जागोन दायो मैंगो फ्रुट सासे जाखावगासिनो हनै ओरैबायदि जायो आरोना बिसोरो आं बारा जाया दे गाइसमोन जाखावग्राया बिसोरसो ओरै सासे नै जाखावग्राया उदै गलायखाबाय आरोना इथ' जानो ओमफ्राय नैबिसोर नै गाबखांबाय दहाय मोनजायैनि बिस्रा आं एसेल' जायो दे लोगोफोर आं बारा गोबां जाया ओरै सासे हनै बिस्रा थाइजौ नेगासिनो सासे हाव सयबाय आरोना बेमारि नालाय मानसिया ओंखायनो गोजान थाहैनांगौ उफाय गैया